खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 18 मार्च समबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं खिलिखां ब्रह्मआ फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि गावनि थांखिखौ जाफुंहोनायाव गुबुना नोंथांखौ हेफाजाब होनो हागौ गोसोआ थुलुंगाखांनाय मोनगोन वृष राशि नोंथाङा निदानाव गोग्लैनो हागौ गेदेर जेंनायाव गोग्लैनांनो हागौ गाज्रि सान मिथुन राशि मोजां मोनलायनायनि गेजेराव अनलायनाया बांगोन खुसिनि सम जागोन कर्कट राशि धोन दौलत जोबस्रांनो हागौ नखराव जेंना सोमजिनो हागौ सिंह राशि समाजनि मोजां हाबा मावनो खाबु मोननो हागौ गोजोन खुसि साना बारलांगोन कन्या राशि हास्थायना थानायखौ मोनफुंनो हागौ गोसोआ रंजाखांगोन मोजां सान तुला राशि नोंथाङा माबाफोर गाज्रि हाबा मावनानै गुबुनजों बानसावजानो हागौ गाज्रि सान जागोन वृश्चिक राशि नंखाय दायावनो गुबुनजों फानदाय जानो हागौ गोसोआ जोबोरैनो दुखु मोनगोन धनु राशि गोसो थोलायनायनि गेजेराव दावराव दावसि सोमजिनो हागौ गाज्रि सान जागोन मकर राशि गोबाव समनिफ्रायनो नाजानायनि मोजां फिथाइखौ मोनफुंनो हागौ रंजा खुसिनि सान जागोन कुम्भ राशि गाज्रि हाबा मावनानै गोसोआव गिखांनाय फैनो हागौ साना जेथो गोनां जागोन मीन राशि नोंथांनि मोजांखौ नुना गुबुना मेगन सानो हागौ सांग्राङै थानाया गाहाम जागोन दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय दानिया फैदो नोंथांनि फान्जामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि गोजोन्थों साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट थार्ड एन्ड फोर्थ ग्रेड रेलवे एसएससी आर्मी जीडी अग्निवीर बेंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101450597 6900584714 आरो 9365132228 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन